खुलुमबाय आं गुथां नार्जारी दिनै आं नोंथांमोनखौ आंनि सानसेयारि रादाब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। फै जों बिदिब्ला दोंसे गोदै गारांजों आवरायनाय दोंसे खन्थाइ खोनासंलांनि अनजालु नार्जारी बिथांनि गामि no1 आनन्दपुर बिथाङा गफुरनिफ्राय। मिथिगौनाय आं जाम्बा जाया मिथिगौनाय जोंलायनो बर' मानसि मंगलिया फोलेरनि चाइना हायुं हाजो मानखो बुरलुंबुथुर बालाबारियाव गेलेफैनाय थागिबि बर' हारि। मिथिगौनाय जों जोलैसा बाथौ बोराइनि फिसा खाम दामै दामै सिफुं सुयै मोसौ बलदनि जुंगालजों जारिमिन सुजुनाय। दुब्लि बारियाव खोथिया थुयै बैराथि मेथाइ खननानै मिथिंगा रनसायनाय बैसागु बोथोर सफैब्ला खौनि गारां सेर बुरलुंबुथुर बालाबारियाव बार'लाम्फा मोसानाय। खैना बरायनाय बर' आबौआनो बुंखादोंमोन मिथिगौनाय हाजोनि उदाल गुदि नोंजों बावफुंजानाय खोनासंनाय बास्राम जोहोलाव सिखना जोहोलाव दैमालु जोहोलाव गाम्बारि सिख्लामोननि सल'बाथा खोनासंनाय आगोमाफोरखौ आंबालाय बोरैथो बावगारनो। मिथिगौनाय मानोथो बारा बुंबावनो बर'आ बर'जों सिनायथि लानानै बर'आ बर' फरायनानै बर'आ बर'जों रायलायनानै बयबो आवगायलांदोंनि खौसे जालायनानै दिनैनो सदबांसा लालायदों। मिथिगौनाय आफायानो बुंदों जोंलायनो बर' रायग्रा बर' मानसि जोंलायनो बर' बिजों फोथांग्रा मानसि। आंबो सानदों जाम्बा जाया रावखौबो जाम्बा जाहोआ बर' जानो आं लाजिया आं आवरायगोन गाराङा आं फरायगोन 1, 2, 3 आंबालाय बोरैथो बावगारनो गेरेमसा बर' हारि दानायनि बाथ्रा आफायानो होलांनाय हारि सिबिनायनि बाथ्रा आं बावा गोजोन्थों। बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनानानै माबायदि मोनखो कमेन्टआव अननानै खिन्थाहर। नैथियाव दंबावो बिथांनिनो गोदै गारांजों आवरायनाय दोंसे रमान्टिक खन्थाइ। फै जों बिदिब्ला बेखौबो खोनासंलांदिनि। रादाया जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो माब्लाबाबो सिफायनो नाङा मानोना दैया जेसेबांखि गुबुंलेयानो जाया मानो बेयो नोंखौ गांगाहोखायो। अपमानखौ गारनानै जुदा जानाय रादायखौ सिफायनाय बे खामानिखौ बयबो मावनो हायो। जाय अपमानखौ गारनानैबो रादायनि अनगायै थानो हायो बिनि थाखाय जोबोद गिदिर गोर्बो जाय रावनिबो लोगोसे थाया। बिदि सोर दं जायनि लोगोसे नों फैगोन जोनोमसिमबो रादायखौ लाखिनो लुबैयो जेराव बे जोनोमनिमोन। मा नोंनि जिउआवबो सोरबा बिदि मानसि दं जाय जेसेबांखि दुखु होआ मानो नाथाय नों माब्लाबा बिनि अनगा थानो हाया। गोबां आइजोफोर दं गोबां जाथिनि गोबाङानो मिनिहोयो गोबाङानो गाबहोयो गोबाङानो नोजोर गोनां गोबाङानो नोजोर गैयै थारैनो बियो बयनिबो हास्थायनाय ना। गोबाङानो फावथिनायगिरि गोबाङानो नायगिरि गोबाङानो सैथो गोबाङानो नंखाय थारैनो बियो सोरनि थिननायाव जानाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो जाहाथे नोंथांमोनजों गोदान